15,000नि खोथाया गाज्रि खामानि मावनानै हरनानै आर'नाइ माला गानहोयो आरो बिथांमोनखौ मानि थाखाय मान बावो 20K जोबोद दावराव जादों 20Kनि गरमथार आरोना बेयावनो कृष्णामुनि नार्जारिया गावनि फेसबुक पेजाव मा पस्ट होदों बे पस्टनि गेजेरजों बिथाङा मा फोरमायदों बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आरो आंबो फरायनानै देखायगोन बिनि स्क्रिनशटखौ साइडआव होना होगोन आं फरायना नायबानो जाबाय आरोना नोंथांमोनाबो थ' बियो होनदों आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों दा जे आंनि सायाव 20K होनना दावराव जागासिनो आं हमनानैनो मोनला गावस्रा मा मावना हमजाखो दा आंनि नेमखौबो लाफाबाय बिथाङा होनदों गावस्रा मा मावनानै हमजाखो दा आंनि नामखौबो लाफाबाय थ' बेयावनो आं मोनसे बाथ्रा बुंगोन आरोना नोङो जुदि एसेबो बिसोरजों लिंकआनो गैयाबा बिसोरो नोंखौ सिनायानोबा थ' बिथांमोना बोरै नोंनि नामखौ लानो बेखौ एसे नोङो साननानै नायलाय थ' आरो सिगां आं फरायनानै देखायबावनि आंनि बागै जेबोखौनो मिथिया बे आंखौ बोरै बिदि बुंनो हाखो बेखौसो सानदों आं दायो बेखौ नागिरगासिनो बाट मोनाखै जुदि मोनो बे गथ'आ गुवा होनदों आरोना आं दिनैसिमबो मबाइल गंसेयानो मोजां गैजाया आरो आंहा सिगां जि एन्ड्रइड मबाइल दं बेजोंनो सोलिगासिनो जुदि आं बिदि गाज्रि खामानि मावनानै 20K खामायोबा माबायदि जागौमोन थ' बिथांनि बुंनाय बायदिबा बेफोरबायदि खामानिखौ आं मावाखै आरो आङो मबाइल गंसेखौनो मोजां लानो हायाखै बिनि बुंनाय बायदिबा फैसा गैया आरोना बे सिगांनि मबाइलजोंनो सोलिलांगासिनो थ' बिथांमोननि लुकखौ नायोबा बिथांमोनखौ बेफोरबायदि साननाय नङा आरोना मबाइल गंसे मोजां बायनानै लानो हायाखै बिदि साननाय नङा मानो होनबा बिथांमोननि थानाय जानाय बेरायनाय गाननाय लुकआनो चेन्जखा आरोना गोरिब बायदि नुवा बिथांमोनखौ फैसानि सायाव उन्दुग्रा बायदिसो नुयो नोंथांमोना बेखौ मा सानो कमेन्ट खालामनानै खिथाबानो जाबाय आंथ' फैसा गैया सानालै मेरला फैसा दं सानथारदों आं बिथांमोननाव नोंथांमोना मा सानो मबाइल गंसे मोजां बायनो हायोना हामारा कमेन्ट खालामनानै खिथाबानो जाबाय थ' इयावनो आरोबाव मोनसे नोंथांमोनजों पस्ट शेयार खालामबावनि मैया जन कार्जि नार्जारिया गावनि फेसबुक पेजाव पस्ट होदों बे कृष्णामुनि नार्जारिमोननि सायाव बिथाङा मा आपडेट होखो बेखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय पस्टखौ आङो स्क्रिनाव होना होगोन आरो आंबो फरायनानै देखायगोन फरायनानै नायबानो जाबाय नोंथांमोना थ' बिथाङा होनदों 20,000 15,000नि खोथाया नंमारगौब्ला थाबैनो एक्सन लानाया मोजां होनदों आरोना थिगानो बिथाङा थिगखौनो बुंदों नोंथांमोना मा सानो जुदि बेफोर बाथ्राफोरा सैथोबा हमनानै साजा होनांगौ बिदि साजा होबासो बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनायफोरा बन्द' जागोन एसे गिगोन बिनि थाखायनो साजा होनायाबो मोजां आरोना लोगोफोर आरोबाव मोनसे खोथा बुंनि जोंनि बर'नि गेजेराव आं बुजिना मोनमारा गाज्रि खामानि मावनानै भाइरेल जाग्रा बिदि मानसिखौ मानो लिंमारो अबावबा फांसन जाबा अबावबा फेस्टिभेल अबावबा फुटबल मेच जाबा बिथांमोनखौ मानो लेंहरनानै आर'नाइ माला गानहोयो आरो बिथांमोनखौ मानि थाखाय मान बावो खालि बेल' नङा आरो गोबां मानसिखौनो लेंहरो आं सिगांनिफ्रायनो नुबोगासिनो बिदि हांख्रायहरनाय मानो बिदि मार आरो नोंथांमोनखौ बुंनि आङो जेनेबा बिथांमोनखौ आलासि महरै नोंथांमोना लेंहरबाय स्टेजाव गाखोहोबाय ओमफ्राय स्टेजाव गाखोहोनानै बिथांमोनखौ मा सिनायथि होगोन बेखौ सिनायथि होनसै बिथांमोना बिदि बिजनेस मावो 15Kनि 20Kनि फानो गावनि देहा सोलेरखौ बिदि होननानै जोंनि अडियन्सनो नायगिरि बिथांमोनखौ सिनायथि होनसै ना मा होननानै सिनायथि होनसै बिथांमोना मा मोजां खामानि मावदों हो बिथांमोनखौ एसेबां मोजां आलासि महरै लेंहरनानै आर'नाइ गोदोनायाव सोनो थाखाय मान होनो थाखाय सनमान होनो थाखाय मा मोजां खामानि मावदों मोजां मानसिफोरखौ लेंहरमारा दै स्टेज प्रग्रामावबो मानि थाखाय लेंहराथाय बै भाइरेल जाग्रा गोबां नुबोबाय बेयो सासेखौल' नङा दाख्लै साननैसो सिगाङावबो गोबां नुबोबाय भाइरेल जानायफोरखौ स्टेज प्रग्रामाव लेंहरनानै सिनायथि होनाय थ' बिदि खालामोबाना बै मोजां गथ'फ्राबो खायफा बिदि स्टेज प्रग्राम गानो लुगैग्राफ्रा भाइरेल जाबासो गाज्रि खामानि मावबासो आलासि महरै हांख्रायनानै आर'नाइ सोयो बिदि होननानै बै मोजां मानसिफोराबो बिदि खालामग्रा जालांगोन दै बिनि थाखायनो नोंथांमोना मेगनफोरखौ बेखेवनानै नायबानो जाबाय मोजां मानसिखौ सिनायनो नाजाबानो जाबाय आसुरित ना लोगोफोर बेफोरबायदि मानसिफोरखौ मानो लेंहरो जेनेबा ना ओमफ्राय खायफा बै जाम्बा जाम्बिफोराबो पाब्लिकफोरा सिनायिफोरा बिथांमोनखौ एकदमबारे आखाइ खबो बिथांमोन फैनायाव मोसाफानानै जि खुसि जायो आखाइ खबो ओमफ्राय बिथांमोना मिन्थियानो बिसोरो मा मानसि जुदि बे गामिनि बोराय बुरि सोरबाफोर जुदि मेलेम गोनां मानसिफोरा बिथांमोननि बे मेन आखलखौ मिन्थियोमोनबाना सेन्देलसो खुबैगौमोन खोमा बे स्टेजावनो मिन्थियैखाय बेसोराफोरा एकदमबारे आखाइ खबफायो जि खुसि जाफायो बिदि आरोना बै खायफा मानसिफोरा ओमफ्राय खायफाफोरखौथ' मा होनो आरो मेलेम गोनां बे गियानि मानसिफोरखौथ' बुजिनानैबो बुजियै बायदि थायो आरोना थ' लोगोफोर आं जेबो बुंबाय थालालै सयथिबो बोरैबासो मोनलायलाङो आंहा बोरैबानो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबाथाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय आरो चेनेलाव सोरबा
सोरबाफोर गोदान नायदोंबा साबस्क्राइब खालामनानै हो आरो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय शेयार खालामनानै होथार दै थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन बाय बाय लोगो